नै सनाफोर ओखिफोर जोङो थांनोसै नै बाजाराव थांनो ओंखारबाय धनतेरसजों लोगोसे मा लाबोनाय जायो थांनोसै फिरफिलियाबो फैखाबाय नै न'आवनो बिजावजालि साथामजों थांसै आंनि भिडिअखौ नायलांबाय थादोल' सनाफोर दिनै आं नोंसोरखौ बराय हरग्रोनाय जायासै दे सनाफोर होनबाबो अननानै नायलांदोल' आंनि भिडिअखौ गामिनि लामा लामा थांगासिनो दङ जोङो बेबायदि बिजावजालिफोरजों ज' थांनो मोनोबा गोसोआ बिराद मोजां मोनो सनाफोर ओखिफोर बेयो जोंनि रबार हाग्रा बियो रबारनि बे गोदि थाबोनाय मा खाफ्लां ना मा बेखौ फुजानि फानहैनो नागिरदों बियो ओखिफोर नै मालाय बिदि साजायलायदों धनतेरसनि थाखाय जुवेलार्सखौ मोनफैबाय जोङो नै मानसिफ्रा माबायदि दोबै सन्दना जुवेलार्स जों बेहायनो जोंनि ओरै एरिया साइडआ बाहायनो लाजोबो बियो मेन बाजार सारियालि रडआव बियो जुवेलार्सआ नोंथांमोनहाबो फैनो हागोन बे जुवेलार्सआ बिराद गिदिर मोननै बाव दे बिसिना दखाना बे मेन ओमफ्राय मोनसे बे बाजार रडथिं थांग्रायावनो मोनसे दङ बिसिनि जुवेलार्सआ नायलांदो नै रायजोफोर दानि जुगाव बयहाबो सैथोखौ फोथायनाय दङ नालाय बयबो फेरलेबसेबाबो बायो दिनैनि दिनाव गासिबो हारिनि मानसियानो आंहासो बिराद खुसि जानानै मिनिफ्लांबाय दे रायजोफोर फेरलेबसेबाबो इसोरनि नामै एसे बायनोसै होननानै फैबाय बिमादै सानैया बै आलदा जुवेलार्सआव बिस्रा बानायखानाय दं नालाय बिस्रा बेहाय बख'नो थांबाय नायनोसै आंबो माखौ लानाय जायो रायजोफोर नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मानसियानो बिराद होंगो दोंगो नालाय बिसोरो आंखौ मोजाङै सिना जाना नालाय आंखौ थाथ'बाय थानो थिनो सनाफोर जाय फुराना कास्टमार बेखौ बिसोरो थाहोबाय थाबाय गोदान कास्टमारफोरनो बिसोरनो आगोल हरनोसै होननानै हरग्रोबाय सनाफोर ओखिफोर नैबेखौनो नायदोंमोन आं सनाफोर ओखिफोर जाब जुबबाबो इसोरनि नामै फेरलेबसेबाबो आं बेखौनो लानोसै होननानै सानबाय बासिनोबो बाबाय आङो मेंनायबो मोननाय गोबाव जाबाय थाबाय थानायाबो मालिकआ बेनो दे सनाफोर ओखिफोर मेन मालिकआ लायलांदो गावसोरबो दखानदारफ्रा जानाय गैया लोंनाय गैया बिस्रा मेंनायथारबाय बिसोरबो बारानिफ्राय बारा होंगो दोंगोसो फैबाय दे सनाफोर ओखिफोर आंबो बिराद बानाय मोनबाय दे आं बेखौनो लानोसै होननानै फाइनाल खालामबाय दे रायजोफोर बिमादै सानैया बिस्रा दस्रा जुवेलार्सआव बानायनानै मोनग्रोनायखाय बिसोरखौ थिनहरग्रोबाय आङो आंहा उन जालांबाय दानिया ओंखारनोसै आङो सनाफोर ओखिफोर 3:30 फैदोंमोन 5:30 बारलायलायबाय मोनालायबाय नै बायहेरायाव ओंखारनोसै आं दाना खोमसि जालायथारबाय सनाफोर ओखिफोर नै देवालिनि जि फानग्राफ्राबो होंगो दोंगो बायग्राफ्रा टाउनानो बायनाय थांनाय फैनायजोंनो होंगो दोंगो जाजोबथारबाय दे सनाफोर ओखिफोर आं ओंखारबोबायानो नै बायहेरायाव थांसै फैनानै नै न'आव फैनानै जोङो बिजावजालि साथामबो बिमा लोखि इसिं खनायाव एसेबाबो लाइजौ होनानै इसोरनि नामै बावफैबाय सनाफोर ओखिफोर इसोरखौ सिन्थिनानै रायजोफोर नै जोंहा सबाय बिमा सायबाय गामिनिनो फानफैनाय होफैनाय बिहरनायखाय मालाय जि मोजां बुस' नै मोजांथार ओरैबो मुथाथाम लाखिदोंमोन ओमफ्राय नैबे आगोलाव बायनानै लाबोखानाय दंमोन दा मैगङानो बुरजायानो जाबाय नालाय फाजा जानाय नंला बेखौ ओंख्रिसो जासिगोन दे सनाफोर ओखिफोर दा माजों जानाय जायो आं होनथ'नाय हाला
हाला दा सोरबाबा माबाफोरबो लायब्रबनोबो गोसो जायो एखमबा ओंखायनो माजों जायो आं बेखौ खोन्थाथ'ला सनाफोर मालाय नै जि मोजां जों आरो माथो थैदोंसो रायजोफोर मालाय बिसिना दुब्लि खाथि नालाय दैया स्र' थाङो न'आव दैयानो थाया ओंखायनो बिसिना मालाय मोजां मोजां खेथि मोनसोगारो मुला एवनोसै नै जोंहा सामब्राम एवग्रोबाय होसननोसै दानिया खुलुमखां दोनखां जानाय लोंनायनि जगार जालायबाय जोंहा रायजोफोर दिनै आं संनायखौल' देखायनाय जाबाय आङो जानायखौ देखायनाय जानाय नंला दे दिनैबो जोङो बर' सिनेमा नायनो नागिरबावदों रायजोफोर दा मालायनि बायनाय नालाय गोथाव मोनदों रायजोफोर जेला मादैनि भिडिअखौ न'आव मोनो होमबा मोसौआबो जाया गुरु होना खाहैनाय जागोन दे रायजोफोर मादैमोनहा हाखु दाखु जाथारबाय दे सनाफोर नै जोंहा आरो बर' सिनेमा नायनो थांबावनोसैलाय बर' सिनेमाया मा जादों बेखौ मिन्थिथ'वा जायगायाव थांबासो मादैया मिन्थिनोसैलाय मोनसे देखायनो नागिरबा मोनसे देखायो नालाय सिनेमाखौ बेलाय नै सिगाङावबो दंबावो नायग्राफ्रा जोंहा उनाव जिरायदों नै ओरैजायबो पाइलट औ बोरै पिहुआलाय जोंना थिसाया गैयाहाय थाबोबायसो गोलैनानै खुखुसो जालायलांबाय सोर लिपस्टिक फुनना ओरैखौ आं होनदोंमोन जायगायाव सफैबाय सनाफोर फिल्मनि नामा जाहैबाय बर'नि थै मादैमोनहा टिकेट लानो नागिरबाय टिकेटखौ लाखांनानै नै हाबनो नागिरबाय बयखौबो नायग्राफोरखौ जमा जमि लोगो मोनजोब्बाय बयबो गावनि हारिनि फिल्मखौ मोजां मोननानै नायो नालाय सनाफोर ओखिफोर सिङाव हाबबाय मादैमोनहा खोमसि खोमलावसो जाजोब्बाय दे सनाफोर बयबो खोमसि होनबाबो आं बिसोरनो माबायदि मोजां मोननानै नायो गावनि हारिखौ आं दिन्थिहरबाय जायगाया फुलानो जाजोबदों बयबो नायफैजोबदोंआनो रायजो राजाफ्रा सिनेमाया जागायनोसैबो सनाफोर ओखिफोर खोमसि खोमलाव जाजोब्बाय दे भिडिअ'आ सनाफोर होनबाबो मादैनि भिडिअ'खौ अननानै जोबजासिम नायलांदो दे फिल्मा मोजां ना गाज्रि नायबासो मिन्थिसिगोन फिल्मा जाबायनो सनाफोर बर'नि थै संगिनाया बिराद मोजां रल खालामदों दे जोंहा हारिनि थाखाय भिडिअ'खौ सेबखांनो मोना होननायखाय आङो एसेल' सेबखांबाय दे देखायनो थाखायल' सनाफोर ओखिफोर सिनेमाया गबायनो सनाफोर नै मोनाथारबाय एकथायानो बाजिबाय मेगन मोदै जालायथारबाय गथ'फ्रा उन्दुलाजोबथारबाय फिल्माबो बिराद मोजां जादों दुखुनांथाव बे भिडिअ'आबो एसेनोसै दे सनाफोर ओखिफोर बाय बाय गुड नाइट